Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सेराव लानानै फैनाय जादोंमोनबा गाहाय खौरांफोर। गिबि अक्ट'बरनिफ्राय जागायगोन स्पेशल मेट्रिक आरो हाइ माद्रासानि आनजाद। फरायसाफ्रा सार्कल अफिसाव थाङालासिनो मोननो हागोन आयनि फोरमान बिलाइ। हाबा जायै आइजोआ मोननो हागोन बिमा बिफानि पेन्सन। रायजोनि साफ्रोम आइजोनो होनाय जागोन 25,000 रां। फैगौ 30 मार्चनि सिगां बयबो मोननो हागोन आधार कार्ड। बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आबुङै नायलांबाय थादो। थांनाय एसएसएलसि आरो हाइ माद्रासानि फिथाइखौ फोसावनाय जादोंमोन नम्बर दैखांनायनि गेजेरजों। आरो दा बे मोननाय नम्बरनि सायाव जुदि नोंथांमोना गोजोननाय मोनाखैब्ला अब्ला दा लिरनो हागोन स्पेशल मेट्रिक एबा हाइ माद्रासानि आनजाद। बेनि अनगाबो बे फोसावनाय फिथाइयाव जुदि सोरबा फरायसाया उथ्रिसारनो हायाखैमोनब्ला बिथांमोनाबो होनो हागोन बे आनजादखौ। आरो बे खोथाखौ फोसावनाय जादों सेबा थिंजायनिफ्राय। बेनि थाखाय नोंथांमोनखौ आर'जलाइ हांख्रायनाय जादोंमोन आरो बे आर'जलाइ हांख्रायनाय बायदिनो फैगौ गिबि अक्ट'बर खालारनिफ्राय खुंफुंनाय जागोन स्पेशल एसएसएलसि आरो हाइ माद्रासानि आनजाद। बेनि थाखाय नोंथांमोननो आनजादनि रुटिनखौबो सेबा थिंजायनिफ्राय फोसावनानै होनाय जाबाय। नोंथांमोना सेबानि अफिसियेल वेबसाइटनिफ्राय बेखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। रायजोनि फरायसा बिथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। दानिफ्राय थांनो गोनां जानाय नंलिया सार्कल अफिससिम। सार्कल अफिससिम थाङालासिनो मोननो हागोन आयनि फोरमान बिलाइ। आरो बे खोथाखौ फोसावनानै होदों रायजोनि सोलोंथाइ बिफाना। रायजोनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगु बिथाङा फोरमायनाय बादिब्ला दानिफ्राय फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथाङानो होनो हागोन आयनि फोरमान बिलाइ। फरायसालि एबा फरायसालिमानि बेसेन नाङै मुं थिसननायनि थाखाय सार्कल अफिसनि मावख'गिरि बिथाङा होनाय फोरमानलाइनि सोलायै फरायसालि एबा फरायसालिमानि गाहाय बिथाङानो होनो हागोन आयनि फोरमान बिलाइ। नखराव 2 लाखनिख्रुइ खम आय थानाय नखरनि फरायसायानो मोननो हागोन बेसेन नाङै मुं थिसननाय। नाथाय गोनांथि जानायाव गाहाय फोरोंगिरि बिथाङा बोसोरसेनि गेजेराव आयनि फोरमानबो खालामनो नांगोन। हाबा जायै आइजोआबो मोननो हागोन बिमा बिफानि पेन्सननि रां, फोरमायबाय गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बे खेबनिफ्राय पेन्सननि थाखाय जेबो जिंगा नांगौ जानाय नंलिया। आजिरा मोननायनि 6 दाननि सिगां पेन्सननि थाखाय आर'जलाइ गथायनो हागोन। आरो मानिबा जाहोनाव बेबायदि 6 दाननि सिगां गथायनो हायाब्लाबो जेबो जिंगा नांगौ जानाय नङा। गिबि मन्त्रि बिथाङा मोनथिनो होनाय बादिब्ला फैगौ अक्ट'बर दानाव बेबायदिनो 1,500 सुबुंनि पेन्सननि खामानिखौ मावफुंनाय। रायजोनि कनकलता महिला सबलीकरण आसनिनि गेजेरजों गोदानै खुलिनाय सेल्फ हेल्प ग्रुपनि साफ्रोम सोद्रोमानो 25,000 रां होनाय जागोन। सिगांनि समफ्राव होबोनाय बादिनो देग्लायबो नोंथांमोना मोननो हागोन बेनि रां। आरो दा बेनि आर'जलाइ गथायनाय हाबाफारिया जागायजेनबाय। बेनि थाखाय अनलाइन आरो अफलाइन मोन्नैबो बिजोंजों नोंथांमोना आर'जलाइ गथायनो हागोन। सेल्फ हेल्प ग्रुप थानाय बिथांमोना बेनि थाखाय ओनसोल जौगाखां मावख'आव थांनानै खौरां लाहैनो हागोन। आधार कार्डनि सायाव गिबि मन्त्रि बिथाङा फोरमायनानै होबाय। फैगौ 30 मार्चनि सिगां रायजोनि साफ्रोम सुबुङानो मोननो हागोन आधार कार्ड। बेनि थाखाय रायजोनि दाब जायगाफ्राव फसंनाय जादों आधार मिरु। बेनि थाखाय आधार बानायनायनि खामानिया गोख्रै सोलिनायखौ नुनो मोन्दों। जुदि नोंथाङा दासिमबो आधार बानायाखैब्ला बानायनानै लानो हागोन। बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।